JCB बायदियानो नै बुस्थुआ पाइप दंखायो तो लोगोफोर आं दा माने रौतायाव दंफैयो आरोना ओमफ्राय लामा ससेयाव माइ हानाय नुदों माइ हानाय नुनायखाय आं दा लाखिनानै भिडिअ बानायनो होननानै सानबाय आरो बे मेसिनखौ आङो इउटुबावसो नुबाय थादोंमोन ओमफ्राय दा नायनो होननानै फैबाय आङो बेखौ माइ हाबाय थानाय नुनायखाय नायनो हागोन नोंथांमोना एसे माने हागासिनो दं आरोना माइखौ बिराद मोजां माने माराबो होनाङा ओमफ्राय जिगाब मोना आरोना बेखौ नै दैबाबो हालांगासिनो दं बेयाव हाखांबाय मोसौ खागासिनो हाखांनायाव ओइ नै खाथियाव आं थांनानै देखायनि र' नोंथांमोननो ट्रैक्टर तो यार दादा तो लो यहाँ से अपनी कोटपुरा आनी से तो ट्रैक्टर माने ट्रैक्टरे होय ना इतो की कय इतो मेशिन तो धान काटा मेशिन कोटपुरा आनी से तो इतो हेरी कोलकातार পৰা শিলপুৰী মানুহ লৈ আহিছে আচ্ছা আপুনি ইয়াত মানে খেতিবিলাক দেখাই দি আছে খেতিবিলাক কাটি আছে ন দেখাই দি আছে কাৰ কি ইটো কিবা আছে ইয়াত ড্ৰাইভাৰ আছে ওচৰত যাই পেলাই দেখাই আছো মই माने आङो भिडिअआवल' नुबाय थादोंमोन आरोना बे ट्रेक्टरखौ ट्रेक्टर माने माइ हाग्रा मेशिन आरोना राइस काटार मेशिन ओमफ्राय दानाथ' मालाबा बायोना जोङो माइ हानो दैबाबो हाजायो आरोना समान जालांजोबखायो माने माराबो होनो दरखार गैया डाइरेक्ट फिथाइखौल' आजावनांगौ एसे हागासिनो नै बिराद गोसाराबो हाखांजोब्बाय बरियाहै गोजान होलाङो माइफ्रा नै नायबाथाय जों थालांलाबायो आरोना नै साइडनिया लेमनाया हाजानाय नङा खोमा मोसौनो गांसो लानानै थांबाय सोनानै जिगाबखौ नै बेबायदि फेनलानानै गालांजोबो आरोना नै हाखांबाय बियो बिराद बुरजा हाखांबाय दिनै दसेयावनो गुवार दंबावो नै मोनजोब्बाय माइआ दैज्लांनि माइ दैज्लांनि आबाद बिराद फिथाइ दंखायो माइआबो नै माम फिथाइ ट्रेक्टराव लखबहैसिगोन आरोना दायो JCB बायदियानो नै बुस्थुआ पाइप दंखायो
JCB जोड़े लो JCB ধানটা আপোনাৰ হয় ধানটো আপোনাৰ আপুনি লগাইছে না নাই লগাইছে কেই বিঘা 1 বিঘা ভাল হৈছে না পুৰা এক টেলাৰ হ'ব না কি এইটো কম হ'ব না ধানটো থাকি যায় না অলপ চলপ পুৰা চাফা হয় পুৰা চাফা থাকে ৰাতিপুৱাৰ পৰা এতিয়ালৈকে কেই ট্ৰেক্টৰ ল'লে কেই ট্ৰেক্টৰ হ'ল 6 ট্ৰেক্টৰ ল'লে আৰু মোটামুটি 10 বিঘামান কাটিলে নাকি 9 বিঘা এদিনত কিমান কাটিব পাৰে এইটো ট্ৰেক্টৰটো অঁ 50-40 বিঘামান ন नै बहुत ठीक जाबायानो नैबेहायनो जमा जायो आरोना सानसेयाव 40 बिघा 50 बिघा हानो हायो जाहैदों आरोना बे मेसिनजों ओमफ्राय नौ ट्रेक्टरसो लांखांबायनो दायो हानानै माने ट्रेक्टर गंसे टेलार मोनसे जानो एसेल'सो नांगौ जायो आरोना माने जमा खालामहैबाय थायो न'आव लांनानै माने गोदोला गोदोसिबो जाया हाब्रुबाबो हानो हायो दैबाबो हानो हायो क्रें बायदिसो साखाया साखा नायनो हागोन नै क्रें बायदि बिराद बरिया